Good morning guys. Nay breakfast ni tayari खालामगासिनो. दिनै थ' आंहा अफिसबो दं नानिनि स्कुलबो दं. नायसै दिना बोरै थाङो. गोगोम जालांसिगोन दिनै खामानिया. ओंखाम संनांगौ. ओमफ्राय नै साफा खालामनांगौ ओमफ्राय नै गासिबो जागासिनो. दे तयारी खालामगोन दिनै. जानानै नानिखौ एसे स्कुल हाबनोसै. ओमफ्राय आंहा आंनि अफिसखौ दिनै स्टार्ट खालामसै. नोंथाङा जुदि पावरफुल जानो लुगैदोंबा नोंथाङा गावखौनो गाव एजुकेट खालामनानै ला. It's that simple. With that said, good morning everyone. Welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ. दिनै first day of the week, Monday. आंना अफिसा स्टार्ट जाबाय. नानियाबो ब्रेकफास्ट जाखांबाय. ब्रेकफास्टनि हाबाफारिया जोब्बाय. ओमफ्राय दिनै दिना बोरै थाङो नायनोसै. नायलांदो दे नोंथांमोनहा भिडिअखौ सुरु खालामदिनि. You want to say good morning, Maher? No. Huh? No. Why? Say good morning. Cheetah wants to say. Cheetah wants to say good morning. Say good morning. Good morning, everyone. Welcome back to channel. Asakal mata angi muna Maher. Angka mazangina na. Super. Very good. Very good. I. हाँ लिखो. कैसा है? Standing line. वेरी गुड. लेकिन ये बिग जे है मम्मा. स्मॉल जे के लिए स्लीपिंग लाइन नहीं चाहिए, ठीक है? स्मॉल जे के लिए सिर्फ डॉट चाहिए ऐसे, ठीक है? यू हैव डन राइट. के बाद हाँ. नानी ना क्लास जोब्बाय. गाहायाव मैथा फैदों एसे. मैथा लायनानै फैनि. ओमफ्राय दुन्दियाबो एसे लानांगौ ओंखायनो लायना फैगोन दिनै. मा जादोंथाय? कारेन्टआनो गैयालाय. जेनेरेटराबो दाबो स्टार्ट जाया. नायनोसै. चलो. ए मैथा मोनलायबाय. पापा. हाँ पापा. बबला ने मेरे को क्यों हाय बोला? क्या है बोला पापा? बबला ने क्यों मेरे को हाय बोला? मैं बोल रही हूँ. आपको? हाँ. आपका फ्रेंड है ना इसलिए हाय बोला. ए प्रॉब्लम जालायबाय. खालि जोंनि रुमावल' कारेन्टआ गैया होनदां. ओरैनोथ' बिल्डिंआव दङ. कारेन्ट गैयालाय. मा जानांगौ. अफिस स्टार्ट खालामनांसिगौ. लेट जाबाय. नायफिननांसिगोनलाय. प्लागखौनो सोरबा बख'नानै गालांदों. पेमेंट तो हो गया भैया. फिर निकाला क्यों? पता नहीं. और भी निकाला है किसी का? नहीं किसी का तो नहीं निकाला. कारेन्टआ फैफिनबायलै. नानियाबो नै गाइखेर लोंगासिनो. ओमफ्राय एक्चुअली मा जादों लास्ट मान्थनि एरिया दंमोन 1200 थाखा. दा बेखौ पेमेन्ट खालामनो बावदों जोङो. बे बोरै आंबो हारसिं जाहैबाय. नोमबाजैबो गैया. ओंखायनो बे हाखु दाखु एकदम बिजि माबा जानायावनो बावनानै थादों. ओंखायनो प्लागखौनो बख'ना गालांदोंमोन. गाहायाव थांनानै नायबासो नुबाय प्लागआ गेवनानै दं. दा काट आउटखौ सोफिनबाय. ओमफ्राय पेमेन्टआबो जाबाय. ओंखायनो सानबाय थादोंमोन आं नानिनि क्लासाव मानो कारेन्ट गैया जेनेरेटरबो सालायदिया. दा घटनायाबो एसे जानानै दंमोन. बेलाय एसे अफिसनि खामानि खालामगोन दिनै. एसे गोबाव जाबाय. आरो दिनै फार्स्ट दिन बिराद मेल्सफोर थाखागोन चेक खालामनो. एसे अफिसनि खामानि मावखांबाय. ओंखाम जानगोर दिनै नङाबा बिराद लेट जागोन. क्या चाहिए? मैयानिफ्रायनो बारबी डॉल नांगौनो. ठीक है आ रहा है. ओयो डराओ मत उसको. आपका फ्रेंड है. ओके. चलो ले लो जल्दी. थोड़ा लेना. गिरा रही है तुम्हें है ठीक से. चलो छोड़ दो. Leave it Maher. आ गया. दिनै मा संबावनो मिन्थिला. दहाय फुङाव मैथा लायाखैमोन बा. मैथाजों नाजों एसे होख्लायनोसै. थाबबो जागोन ना. गोसोआव जेबो फैयासै मा बानायनो. मैथा सायगोरदिनि एसे थाबनो. सानैल'खाना बांद्रायबो नांनाय नङा. बिराद बुरजाखानि. सानैजों
जानो हानाय नङा होमबाबो फ्रेश जादिनि दिनैनि मैगङा बेनो जोंना मैथाजों नाजों सासे फंबाया आंखौ सोंहरदोंमोन आदैया मेकआप खालामनाया खालामाब्रा भिडिअ बानायबा होननानै फंबाय आं दासिमबो मेकआप खालामफेराखैलै लाइफआवनो मालाबा मेकआप खालामफेराखै मेकआप खालामोबा साबसिनबो नुगौमोनदां नंना नङाथाय बेफोर गासिबो assumption एखनबा गावखौनो बाख्नायनानै लानांगौ गोसोफ्रा मोजां मोनो नङालाय हेलो पापा ये देखो ठीक है क्या कर रहे हो नो मैं कलर कर रही हूँ कलर कर रहे हो इधर देखो हाय बोलो सबको हाय गामिनी लोगोफोरजों रायज्लायहरदों नानिया देखो क्या है नो देखो ऊपर देखो ऊपर मंकी है 2 मंकी माँ भी फैलाई सुपारी से ज्यादा गागदों बाकियाव अच्छा सुपारी पिछले जाने सुपारी डायनासोर ये देखो मंकी है 2 मंकी गथ'फोर सफारि बिफां गाखोदों जोंनाव मैथाया नुबाय मोनजासिगोन जादिनोलै दे ओंखाम उखैथारबाय जानोसै दे जाग्रोदिनोलै दे रायजोफोर गाज्रि दामोनसै दिनै उखैथारबाय नानि उन्दुनाय आंहा एसे कालार खालामसैलै सल्ट एन्ड पेपार लुकआ बांद्राय मोजां नङा गोसोम खालामसै गोसोमनो एखनबा सानो आं पार्लाराव थांस्लाय गावबागाव खालामनाया साबसिन जे 100 थाखानि जायो बेयो 500 थाखा नाङो पार्लाराव थांबा 500-600 साहा लोंनो बासिना अमाफोर मोनजायो बे बासिनाय फैसाजों नङा होनलाय एसे खस्थ' जायो सिथुनाव फुननो खिन्थु नट ए प्रब्लेम मोनहासौगोन आइडिया खालामनानै फुनबानो जायो नङा होनलाय जाबायानोसै माबायदि जाखो मोजाङानो जाबायना फुनखांबायलै आंहा समावनो सम नानि उन्दुनायाव ओमफ्राय मोनसे खोथा सोंनिया न'खौ सोर साफा लाखियोफालाय सानफ्रामबो हासिब सिबो दाखोर गारो नङा होनलाय बयबो न'खराव खालामो नैबे फंबायनि पस्टखौ नायनोसै बे जाहैबाय सरलपारा पिकनिक स्पटनि जोंनो जुदि जोंनि जायगाखौ मैला खालामनानै लायोबा होमबा मा होनबावनांगौ मालाय मानसिखौ नों मा होननो मोनसे रिक्वेस्टल' जाय पिकनिक जानो थाङो बेफोरबायदि जायगायाव एसे साफा खालामनोबो नाजा नोंथाङा मा जिनिस लांफादों बेखौ लाबोनोबो नाजा जेनेबा प्लास्टिक बटल ग्लास बटल ओंखाम आग्लायनाय पेपार प्लेट्स जुदि नोंथांमोनहा पिकनिकआव जानो लांफायोबा बेफोरबायदि बुस्थुखौ लांफिननायनि मोनसे सुबिदाबो खालामनानै ला नोंथाङा मोनसे बेग पलिथिन बेग लानानै थांनो हायो जे आग्लाय सिग्लाय जादों बेफोरखौ लाबोफानोबो हायो अमानो जाहो दाउनो जाहो न'आव लाबोनानै खिन्थु बेबायदि जायगायाव जे नेचारेल बिउटि जों बेखौ मैला खालामनो नाजानाङा दा जाय एरियायाव थायो ओमफ्राय जाय बे आन्चलिकनि मानसिफोर एसे नाय गेट पासफोर बानाय एसे रुल्स एन्ड रेगुलेशन्स हो बेफोरबायदि जायगायाव बेफोरखौ जों प्रिजार्भसो खालामनांगौ नङा होनलाय बेबायदि आखलबा जोंना जोंनि निजा जायगाखौनो जों धंस खालामनानै लानायसो जागोन मा होनबावनो जोंना नानिया सिखारबाय गाइखेर लोंगासिनो कुछ बोलना है आपको नो मुड बायाखै दाबो लोंगोथोंसै ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो एन्ड खालामनाय जासिगोन बांद्राय गोलाव खालामला दिनै एसे खामानिबो दं
नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामदो दाबाव until the next one take care bye bye Goodbye.